दा ओरैहाय दङ नै गासैबो इउटुबारफोर गोजा ओमफ्राय जोंनिफ्राय गोजामसिन इउटुबार दं नै सासेया देरहासार इस्लारि आंबो गोजाम नङा बोसोरसेल' जादों नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो बिथांखौ बांद्राय गोजाम नङा दै खिन्थु नोंथांमोननि अननायावहाय बहुत फलोवार्स मोननो हादों आरो बोसोरसेनि गेजेरावनो 70नि क्रस खालामबाय 75बो क्रस खालामनो थांगासिनो दङ थांबायानो होनजासै 100K थाङोब्लाथ' आरो पार्टिया गोगोम जाखागोन आरो नोंथांमोननोबो आंनि जेसेबांनाखि फलोवार्सफोर बिथांमोननि थाखाय मोनसे एन्टारटेन आङो लानानै फैगोन बे एन्टारटेनाव नोंथांमोना देरहानानै गोबां फैसाफोर लाबबो खालामनो हागोन आरो बेबायदि आङो नोंथांमोननि थाखाय प्रसेस लानानै फैगोन दा नोंथांमोनाबो सोलोंनो गोसो दङब्ला सोलोंनो हागोन बे गोजाम मावबाय थानाय मानसिफोरनिफ्राय एसे सोंथि खालामनानैहाय दा बेनो बयबो सोलोंनो नाजानांगौ जोंल' रोंनानै जायाना नंगौ नंगौ आंथ' बयखौबो फोरोंबोयो लामा सामा माबालानो सोंलानो फोरोंबोयो आं जोंनि इण्डियान गभर्नमेन्टआ जोंनि फरायग्रा स्टुडेन्टफोरनो साख्रि होनो हायाब्ला गुगोलआ होनो हायो गुगोलआ आनलिमिटेड इनकाम आनलिमिटेड माखासे खामानिफोरखौ गुगोलआ होबाय थानो हायो बिनिखायनो नोंथाङा खस्थ' खालाम फैसा खामाय नोङो मासाव 20,000 30,000 40,000 सोरबा नोङो मोजाङै खस्थ' खालामोब्ला लाखबो नोङो खामायनो हागोन गुगोलनियाव बेबायदि थाखा दं आरो दा गुगोलआ गोरों रोङिजों बासिया जाहैबाय पेमेन्ट होनाया नोंनि आइडिया दंब्ला नों गासैखौबो रोंजोबोब्ला सोरबा दाहोनायाबो लाख थाखा जानो हागोन गुगोलाव दा रावखौबो बासिया नों लेखा रोङा नोंखौ नाङा होननानै बुङा गुगोलआ दा नोंथांमोना आइडिया दङब्ला नोंथांमोना रोंनांगौल' एडिटिं बायदिसिनाफोरखौ रोंनांगौ एसे एक्सन खालामनाय मा खालामनायफोरखौ नों रोंनांगौ एडिटिंआव बेखौल' रोंनांगौ नोङो फुरा मास्टार डिग्रि लालायनांगौनि गोनांथि गैया आरो नोंथाङा ब्लगिं खालामनानैनो जानो हागोन डाइरेक्ट बे सिदा खोथाखा आरो